गिबियावनो आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। जायफोर बिथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामनानै कमेन्ट होनानै शेयार होनानै आंनि भिडिअफोरखौ नायनानै आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ मनिटाइज खालामनायाव हेफाजाब होबाय। आं बिथांमोनखौ आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। आरो जायफोर बिथांमोना आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, लाइक खालामाखै एबा शेयार खालामाखै, बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामो, लाइक खालामो, शेयार खालामो, बेफोरबायदिनो आंनि चेनेलखौ जाहाथे नोंथांमोना आवगायलांनायाव हेफाजाब होयो। आं जेसेबां भिडिअ बे चेनेलाव हगारगोन, आं आसा खालामो जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो आंनि बे भिडिअखौ नायो, शेयार खालामो। बर' हारिनि जा समस्या सोलिगासिनो दङ, बेफोरनि सायाव आङो भिडिअ बानायसिगोन। जायखिजाया समस्या, जेरैबायदि बड'लेण्ड बिनायनि बागै, जेरैबायदि बर'नि जा सोलोंथाइनि जा प्रब्लेम, फरायसालिफोराव फोरोंगिरि गैला, बबे फरायसालियाव फोरोंगिरि गैला, फरायसाफोरनि अबस्थाया मा जानानै दङ, बर' गामिफ्रा माबायदि जानांगो, माबायदि जानानै थादों, बेफोरनि सायाव आङो भिडिअ बानायनानै हगारगोन। जोबोर खस्थ' खालामगोन जाहाथे नोंथांमोना गावनिनो बर' आंगो फिसा होननानै आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ आवगायलांनो हेफाजाब होयो। आंनि बे चेनेला मनिटाइज जाबाय, बेनिखायनो आं जोबोर सुखु मोनदों। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिदों। जाहाथे इयुनावबो मोनफ्रोमबो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामो। भिडिअ जुदि मायबाफोर गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लाङोब्ला जाहाथे नोंथांमोना आंखौ निमाहा होयो। आरो माबायदि जानांगौ भिडिअफोरा, बाथ्राफोरा, आरो मानि सायाव भिडिअ बानायनांगौ, नोंथांमोनाबो जेन आंखौ हेफाजाब होयो। जाहाथे कमेन्ट्सआव बुंहरो जे ओरैबायदि घटनानि सायाव भिडिअ बानायनांगौ। जायखिजाया नोंथांमोना जा भिडिअ मोननो लुबैदों, बेनि सायाव आंनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हायो, बुंहरनो हायो मानि सायाव भिडिअ बानायनांगौ, मा प्रब्लेमा सोलिगासिनो दोङो, बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंनांगौ, नोंथांमोना जाहाथे आंखौ बुंहरो। गोजोन्थों।